दावगालु गेलेमु आफादनि बानजायनायाव बाथाबारि गामियाव दरथाम गामिजों ज' जालायनानै जिथि रंजालि बैसागु खुंफुंनाय हाबाफारिया जोबोरैनो मोनसे समायना रमायना थासारि जादों। जों बुंनांगोन जोंनि बर' हारिया ओरैबायदि मोनसे गोहोगोरा हारि, जाय हारिनि आखायाव, आइजोफोरनि आखायाव, लाइमोनफोरनि आखायाव जोबनो गैयै गोहो दङ। दानाय लुनायाव बर'फोरा जेना, मेथाइ खननायाव जेना, आबाद मावनायाव जेना, इसोर सिबिनायाव जेना, मोसानायाव जेना, बेफोरबायदि गोहोखौ जोङो बैसागुनि गेजेरजों फोथांनानै लाखिनांगोन। जोङो बर' आइजोफोरा जेरै जोंनो बैसागु मागो दमासियाव फिथा सौराय जाहोनानै देहाखौ गोग्गो लाखियो, बेखौ जों फोथांनानै लाखिनांगोन। बाक्सानि बाथाबारियाव खुंगा 13थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं आरो साहित्य एकादेमि बान्था मोनगिरि डक्टर अजित बर'आ लोगोसे गोबां माननि आलासिफ्राबो बाहागो लादों। दावगालु गेलेमु आफादा बे बाथाबारि गामियाव मोनथाम गामिजों ज' लोगो लानानै 13थि रंजालि बैसागु खुंनाय हाबाफारिया जोबोरै मोनसे समायना रमायना बे थासारि जादों। जोङो बुंनांगोन जोंनि बर' हारिया ओरैबायदि मोनसे गोहोगोरा हारि, जाय हारिनि आखायाव, आइजोफोरनि आखायाव, लाइमोनफोरनि आखायाव जोबनो गैयै गोहो दङ। दानाय लुनायाव बर'फ्रा जेना, मेथाइ खननायाव जेना, आबाद मावनायाव जेना, इसोर सिबिनायाव जेना, मोसानायाव जेना, बेफोरबायदि गोहोखौ जोङो बैसागुनि गेजेरजों फोथांनानै जों लाखिनांगोन। बर' आइजोफ्रा जेरै जोंनो बैसागु मागोफ्राव फिथा सौराय जाहोनानै जोंनि देहाखौ गोग्गो लाखियो, बेखौ जों फोथांनानै जों लाखिनांगोन। दिनै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा फिथा सौरायखौ जानो बावबाय, बिसोरो नामखौनो रोंलिया, जायनि जाहोनाव बिसोरो बे लामा सामायाव उदाङै मोननाय थाम्फै बानाय चावमिनफोरखौ जायो, पेकेटिं खालामनाय बिसोरो फास्ट फुड जायो, आरो बिसोरो देहाखौ लोरबां खालामनानै लानो गोनां जायो। बे समाव बिसोरो खांखुवा बायदि जायो, खांखुवा बायदि जानायाव बिसोरो ड्राग एडिक्टेडबो जानो हागौ। बेनिखायनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बर' आइजोनि आखाइजों संनाय फिथा सौराय, दाखुरा, सिथाव बेफोरखौ जानानै गावनि उदैखौ आबुं लाखिनांगौ, गावनि देहाखौ गोख्रों लाखिनांगौ। गोख्रों थायोब्ला जोंनि देहाया थाजिम थायोब्ला जों लेखा फरायनो जों हागोन, जोंनि बर'नि राव हारिमु थुनलाइखौ जोङो सिबिनो हागोन, जोङो फोथांनानै जों लाखिनो हागोन। दिनै नोंथांमोनहा नुनो मोनदों बे जायगायाव बर' सिख्लाफोर, बर' आइजोफोर ओरैबायदि गोमो गोथां गोजा गाबनि दख'ना गाननानै, हौवाफ्रा गामसा गाननानै, आर'नाइ गाननानै बेयाव मोनसे दिन्थिफुं फैदों। बे जोंनि थाखाय बिराद गेदेरथार मोनसे समायना रमायना थासारि। बेखायनो जोङो बुंनांगोन जोंनि बर'फोरखौ इसोरा ओरैबायदि सोरजिदों, जर'खायै बर' आइजोफोरखौ। आंथ' बुंगोन बुहुमनि मादाव बर' आइजोआनो बयनिख्रुइबो समायनासिन आइजो होननानै आङो फोथायो। मानो होनब्ला बर' आइजोआ गावनि आखाइजोंनो दख'ना दायो, जोमग्रा दायो, गामसा दायो, आबाद मावनायावबो जेना। बेनिखायनो बिसोरो बिउटिफुल फ्रम इनसाइड, थारमाने सिंनिफ्रायबो बिसोरो बिउटिफुल, जेरावबो जेना, बिराद आखा फाखा। नाथाय बेखौ जोङो फोथांनानै लाखिनो हानांगोन। दिनै जोङो लोरबां जानायखौसो जों नुनो मोनदों। मिथिनांगोन जे दिनै भारत सरकारा जों बर'फोरनि थाखाय GI tag होबाय। जानाय लोंनायाव जेरै खेरा दाफिनि, गंगार दुन्दिया बेफोरखौ जोंनो होबाय, खारदै बेफोरखौ जोंनो होबाय, जोंनि होननानै जों बुंनो हाबाय। गाननाय जोमनायनि बेलायाव गामसा, दख'ना, जोमग्रा बेखौ जोंनि होननानै जों बुंनो हाबाय। दामनाय देनायनि बेलायाव, गाननाय जोमनायनि बेलायाव गामसा, दख'ना, जोमग्रा बेखौ जोंनि होननानै जों बुंनो हाबाय। दामनाय देनायनि बेलायाव खाम, जथा, सिफुं, सेरजा, थरखा बेफोरखौ जोंनि जों होननानै जों लानो हाबाय। नाथाय बेखौ जों जोंनिल' होननानै थाबाय थायोब्ला जानाय नङा। बेखौ जों नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेलाव जोङो दिन्थिनो हानांगोन। गुबुन हारियाबो जाहाथे बेखौ सोलोंनो गोनां जायो, बेखौ जों दिन्थिनो जों हानांगोन। दा बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जानजि खाफ्रानांगौ, आइजोफ्रा जानजि खाफ्रानांगौ। दिनै बे ओनसोलाव फैनानै दावगालु गेलेमु आफादखौ आङो बाख्नायगोन। बिथांमोनहा सान हर मेंनाय गैयाजासे 13 बोसोर खामानि मावदों आरो बिथांमोननि खामानि मावनायनि फिथाइखौ जों दिनै नुदों। बोसोरफ्रोमबो बिथांमोनहा रंजालि बैसागुखौ खुङो। रंजालि बैसागुखौ जोङो फोथांनानै जों जेरैखि जों लाखिनांगोन। बे रंजालि बैसागुआ जोंनि बर'नि हारिमु, राव, थुनलाइजों बिराद गोथौ मोनसे सोमोन्दो दं।